रायज्लायनोसै दसे फैदो सोर सोर ओरैनो बेखार टाइमाव दङ गोदाव सोराव दंफां सायाफ्राव जिरायलाबायनानै लाइभ सुरु खालामबाय आङो। सोर सोर मा ओंख्रि जाखो खबर सबर बोरै बोरै दं। मा जाबावगोन बे बोथोरजों सुख सान्थि गैला गरमानो अयथासार। गान दामनाङा आं माबा होदों। हाबबाथाय कपिराइट फैजोबगोन आंनाव। वेलकाम टु गाइस प्लिज कमेन्ट करो कमेन्ट खालामदो अननानै रायज्लायनोसै दान्दिसे। बबेनिफ्राय फैखो नोंथांमोना आंनि लाइफआव आलासि जानो? जेबो कन्टेन्ट गैयालै ओरैनो दे रायलायलाबाय मोजां गाज्रि खबर लालायनो हागोन। सोर सोर माब्रै दं सानजौफुनि जाखांबायना जाखाङाखै सोर सोर जाखांखो? आंनाव मोनसे अपसन गेवाखैलै मा जाबाय थादोंथाय। अल मेसेज आर रिसिभड। नै आं खालामालै लाइक खालामना होखारबाय आदसा आदसा ओइ आदा मिनिया बर' माबोरै दं खबर सबर? थेंक इउ स' माच मिनिया आदा आंनि लाइफआव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय। माब्रै दं आदा खबर सबर? सोर सोरना माब्रै दङ खबरफ्रा फोरमायदो दे। आदा फिलिप डिउटियाव ना रुमाव? बोस्रां दैमारि फैदों जोंहा हेलौ आदा मारै दङ खबर सबर औ खबर सबरा बर्थमान मोजाङानो बोस्रां फंबाय आंहा नोंहालाय माब्रै दङ? जाखांबाय नामा आदा औ जाखांबाय सोरां ब्रह्म ना जाखांबाय फंबाय जाखांबाय फंबायसो जागोन ना बिनानावसो जागोन नोंसोरलाय जाखांबायना जाखाङाखै खबर सबर माबोरै दं गासिबनाबो बिना नार्जारि मा खालामदों आदा नै दङ दान्दिसे नोंथांमोनजोंनो बा नोंसोरजोंनो लाइभआव सावरायनो होननानै लाइभ फैदोंमोन सापर्ट खालामदो अननानै सोर सोर मा ओंख्रि जाना फैखो? जोंहा जाखांबायमोन दै जाखांनाया दहाय माबासोआवनो 12ता जाहांआवनो माने सानसेयाव खननैल' जायो नालाय डाइरेक्ट सानसुआव ओमफ्राय हरनि 8ता 9ता 8तायावथ' सङोसो 9ता जाहैयो मोजां आदा मोजां दं आदा आदसा आदसा दे मोजाङै थानांगौ सोरां ब्रह्म बहानिफ्राय जाखोमोन आरो आदा बाजैया मा खालामदों बाजैया मुस्रा सागासिनो दङ मुस्रा आं होनदों मा आं जाखो जोंहा मिनिया आदा मारै आं जाखो बिजियाव दं नामा आदा मिनिया बे प्रकासा जोंना दाउसो दानगासिनो खोमालै दाउ मैया जि गोबाव रायलायबाय जों लेथन आदा प्रकास ओमफ्राय आदा मिनिया टिकेटआ फ्रि ना मा जाखो दुरां क्लाबनिया
दुरुं क्लाब ना दुरां क्लाब होनो दानसोरां नार्जारि हाय हेलौ दानसोरां माब्रै दं खबर सबर गोजोननाय थाबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय दै बयनोबो आंनि लाइफआव नुजाफैनानै मदद होनायनि थाखाय आसि बिमाखौ थुना हरदो दे गाइसमोन अनोब्ला आरोना माने लाइक होनो नामा बेखौ सोरां एसटि मा होनदों गयबारिनि आदा आं आदसा क'क्राझार गयबारि नामा सोरां ब्रह्म सोरां एसटिसिम थांलायनानै दाहा क'क्राझार गयबारि सेरफांगुरिथिंनि नामा बिना नार्जारि फैदों जोंहा बाजैखौ नायनोमोन आदानो र' दसे थाबा बेजोंनो फैगोन नुगोन दा दसे थाद' ओमफ्राय जोंहा बिके ब्लगार फैदों हाय आदा हेलौ बिके गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय फेस लाइभआव ओमफ्राय जोंहा सोरां मैया मा होनो आदसा क'क्राझार सेरफांगुरि थिंनि गयबारि आरोना दानसोरां जाखांबाय नामा दा औ दानसोरां जाखांबाय नोंसोरलाय जाबायना जायाखै सोर मा ओंख्रि जाना फैगौ अननानै एसे फोरमायदो दे गोथावबा ओरैनो गोसोआवल' लुबैना थानोसै आरोना मोनजानायथ' जाखाया नालाय बोरै मोनजालायनाय नङा होमबा जों नोंथांमोनाथ' मालाय नेचारेलनि मैगं थाइगं मोनजायो जोंहाथ' खालि मेडिसिन नङा होमबा बाहेरावलाय आरो मेडिसिननि मैगं थाइगं जायाबा उफाय गैया नेचारेल मोनजाला बेखायनो जोंनाबो ओंख्रिया मामोन बावलायलांबायसो जायो आंना गोथाव नुवाथाय बावनो हुदा दंथारो दालि जहलसो ओमफ्राय फान्थावजों आलु भाजा फान्थावखौलाय आं न'आवनो निजा गायना लादोंमोन आरोखि एसे ओरैनो जानो आन्था न'थ' नङा भारा जायगायावनो कमेन्ट हरदो दे सोर क'क्राझारनि बै बल खेला जागोनखौ मिथिगौ अननानै फोरमायहरदो दे टिकेटनि ना फ्रिनि जाखो आंथ' फ्रिनिसो होननाय खोनादोंमोन आरो खै थारिखआव मार सोरबाफोर मिथिबा फोरमायहरदो थांनो सानदोंमोन र' क'क्राझाराव बे खेलायाव नायनो मा ओंख्रि सालथे कनक बसुमतारी ओंख्रिया माबासोमोनलाय सालथे मा होनो दालि जहल आरो फान्थावजों आलु भाजासोमोन आं उदालगुरिनि आदा आदसा नोंहा उदालगुरिनि ना मा जायगानिमोनलाय दानसोरां उदालगुरि मा जायगा महिमा बसुमतारी फैदों जोंहा थावजों सबाय माने बुजियासै आङो महिमा थावजों सबाइ माने मोजां बुजायासै बिना नार्जारि माइ फ्रम धेमाजि आदसा धेमाजिनि आरो ना गोजोननाय थाबाय नोंथांमोना जोबोद गोजान गोजाननिफ्राय आंनि लाइफआव नुजाफैनो हादों आंखौ सापर्ट होफैदों अननानै नङा होमबा जुलाइ 30 आदसा एम बि ब्र' जुलाइ 30 आव आरोना ओमफ्राय टिकेटनि ना फ्रि मारनो एसे खबर लालाय थांनो सानदोंमोन र' नों थाङाब्लाबो एसे खबर लाना होदो आं थानाय जाया दै अखन दा देहाया जाथारानो आदसा दे नों लोमजादों नामा मैयानो लोमजादों होनना खबर होखादोंमोनना नोङो ग्रुपआव आं माजबातनि दानसोराङा माजबातनि आरोना माज भात नङा होमबा मासबात मा जायगानि जाखो जोंहा दानसोरां भट बिनाय अपसनाव बहाबा गोमाना थालायबाय आंना बयनाबो खबर सबर मोजां गोजाना अनलाइनावसो मोनगोन टिकेटखौ आदसा अफलाइनजोंबो मोनगोनदां थांनानै डाइरेक्ट दानहैबा नङा होमबा धेमाजियाव फैबाय नामा आदाया धेमाजियाव ओरैनो गिदिंफेराखै ट्रेन सा स्टेसनखौ नुलांबाय आरो ना मुरखुं सेलेक थांनाय समाव जेब्ला आं लखिमपुर सिल'नि बारियाव थायोमोन बे समाव नुदों आरो ना बालिपारा टु डाइरेक्ट लखिमपुरमोन नालाय आंनि डिउटिया बे समाव आं नोंनि भिडिअ'खौ सानफ्रोमबो नायो थेंक इउ दानसोरां जोबोद साबायखर नोंथांनिसिम आंनि भिडिअ'खौ अरायसम नायनानै सापर्ट खालामना होनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय अफलाइनाव गैलानो आदसा अफलाइनाव गैला आरोना अनलाइनावसै टिकेटआ लोगोफोर
ओरैखौ हरदो ओरैखौ थुनानै एसे गैथारा हनै साथामल' होदों अनदो एसे आसा बिटिया फैदों जोंहा हेलौ होनफैदों हाय होननाय जादों आरोना आसा बिटिया माबोरै दं खबर सबर साख्रि मोननायनिफ्राय बारा गुरुथ' लालालै मालाय नै र' नोंसोरखौ नायनो होनदोंमोन र' नै आंना बुरिया बेनो आरो फिसालाया बेनो नोंस्रा सादोंमोन आरोना नुबाय दा लोगोफोर मा जब आदा नोंनिया प्लिज रिप्लाइ बिना नार्जारि गैला आंहा बिदि जब जेबो जब गैला आंनि जबआ दा बर्थमान बुंनो थाङोबा इउटुबानो जब जानानै दं आंनि जिउआव आंनि लाइफआव आरोना बेबो दासो गोदान नै 2023आवसो खुलिदोंमोन खिन्थु जिमाइला 2020नि जाना दंना 20आवनो आङो चेनेल क्रियेट खालामफ्लांदोंमोन खोमा बेखायनो बे 20नि माबायावनो जानानै थाबाय आरोखि ओमफ्राय अरुन सरगियारि फैबाय जोंहा अखा हायाखै नामा दा गैयालै फंबायमोन नानिमोन नोंथांमोन गैया गरमानो अयथासार आसाम बिटिआइ थेंक इउ स' माच दानसोरां नार्जारि माजबाटआव फैबाय नामा आइया आं माजबाट खाथिनिखा सोरां नार्जारि दानसोरां नार्जारि फंबाय जागोन ना आं माजबाट खाथिनिखा आं कक्राझुलिनिसोथ' आं दा थायो गुवाहाटियाव आरोना माजबाटखौ मिथिजोबफ्रामगौ आं फ्रायानो आसा बिटिवाइ जोंहा स' बिउटिफुल नोंना बुरिया औ बरियाखाना मोजां नुदोंना सोर सोर मोजां नुदों अननानै आंनि बुरिनि मुङै फिसालाफोरनि मुङै लाइक हरदो खनसे अननानै बिथारबायलां दिनैनि दिनाव लाइकखौ बिरादनो गामाखालि बिफेरबायमोन आङो जानला मोनला लाइक मागिथारामोन आङो मोजां मोनदोंब्ला होदो मोजां मोनाखैबा आरो नोंथांमोननि गोसोजों खोथासै नङा होमबा इन्टारेस्टिं नांदोंब्ला होनो हागोन जे दिम्बिया हेलौ नै नों सोरबाबा बाहायसोसो दंनो औ बेयावसो दङ लोगोफ्राना दानसोरां होनदों आरोना दानसोरां नोंलाय माजबाट मा जायगानि अननानै फोरमायनो हागोन नामा आं नै समबार नङाबा मंगलबाराव माजबाटाव थांगासिनो दङ नाहरबारियाव आरोना बिना नार्जारि लाइक थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम आसा बिटिवाइ होनदों जोंहा आसा बिटिवाइ मा ओंख्रि जाखो अननानै फोरमायदो आसा बिटिवाइ मालाय साखि जानायखाय आसा बिटिवाइ क'क्राझाराव दुरुं क्लाबाव थांगासिनो दङ दुरुं क्लाबाव दुरुं बोलायनाय क्लाब दंनो बेयाव थांगासिनो दङ माबाफोर जाहोहरनो गोसो दंबा इनभाइट खालामखादो नङा होमबा बायगौ मोनलां थास' बिबारनिखौ थास' बिबाराना गैयाबाबो क'क्राझाराव फानबा 300सो मोनगौमोनथ' आंनि बे थास' बिबारखौ गोलोमफ्रुजोबलायनाय नागिरबाय आङो दाख्लै बेयावनो नागिरनानै जानानै थायो साननै जाखाबाय खेरायैनो बेफोरसो नेचारेला नङा होमबा नङाबाथ' फ्राय जोङो राजा मोसौआ नै औ हारसाफोरनि मोसौलै दाब्राय हर बाजाराव लांनानैसो फानहैनांसिगोन फै दे होनदों ओंखारलांबाय खोमा हारसिंनो नाय दरजाखौ ओइयाव इथा होथेनानै गारबो सोर क'क्राझारनिफ्राय नायदों अननानै फोरमायदो दे हा थोसनो थोस बे MMBआलाय मा बुंनाय जाखोनो आदसा आं मा होनो आसाबारि आं दा आन्ध्रा प्रदेशआव आन्ध्रा प्रदेशआव थायो आरोना आस्राबारि मा गामि दानसोरां फंबाय आस्राबारि बे आस्राबारिजों ओरै सिदा थांनानै सिगां माबा गोजोन माबा मोनसे सेन्टार दंना हन्थाफारा गामिया बे हन्थाफारा गामिखौ बारबानोथ' मोनबाय जोंनिया LP स्कुल दंखायो लामायाव LP स्कुल दंखायो खावब्ला बाजाराव फैबाथाय नुखाबाय आरो ओरै LP स्कुल दं ओरै सानजा लाइनजों ब्रह्म मन्दिर दं थिनालियाव भिडिअखौनो लाबोनो बाथारदों दिनै कन्टेन्ट लाबोनो बादों बिराद बोरैबा मोनदों माने गरमनि थाखायनो उन्दुनो सुख मोनाखै आं दा एखेरायैनो हर जाबाय मैयानि हरावथ' आयै ओरैबायदि आइखां बायखां मोनदों आं दालि मैथा ना वाव गोथावथार दानसोराङा होनदों आरोना मा जाखो मानसिफोरा कमेन्ट हरदो दे कमेन्ट हर औ
अरुण सरगियारि मना सेन्टार थांबाय आदाया ना मा होनदों मना सेन्टार बाटासिफुर मना सेन्टार आदा नोंनि फुल नेम प्लिज रिप्लाइ माय नेम इज फोरमायनोसै आङो नयन ब्रह्म आरो कन्टेक्ट नाम्बारफोरखौथ' माथो बुंनो बुंथ'ला दे कन्टेक्ट नाम्बारखौ ना मना सेन्टार बाटासिफुर मना सेन्टार ना दाख्लैसो आङो साननै ना सानथाम थाना फैदों मना सेन्टाराव बै साथामसो गथ'फोर तामिलनाडुआव थांदोंमोन ना हिन्जावसाफोर नोंसोरखौ लायनायाव न'आव दोनहैनायाव आरो बिनामोन नामा अरुण सरगियारि JDMB आंबो क'क्राझारनि आसा हौवाबारिनि आदसा मा होनदों खावबोला लामाजों थांबाय आं आदसा खावब्ला लामाजों थांबाय नामा आसाया बा नोंबो खावब्लाखौ मिथिलायो नामा हग्राबिलि खावब्लाखौ अरुण औ थांबाय ना थाङाखैनो थांबाय माबायाव ना मना सेन्टाराव मना सेन्टार नामा नोङो फंबाया बाथासिनसो नामा अरुण दानसोरां मा होनदों थांबाय बल खेला जानाय जायगायाव आदसा खावब्लायाव ना नोंसिनि मासबाद ओरैजायथ' बै बाथौगुरिफ्राव आङो बाथौगुरियाव बल खेला होयोबा थांनांखायोमोन आं रेफारि सुनो आरोना हुइसेलमेन जानो ओमफ्राय ओरै माबायाव रुपहि होननायाव खावब्लानि सोनाबजों हुइसेल सुवाबानो गखायामोन आं खेला जोनो होननानै थाङो नायनो थाङो हुइसेल सुहैनाङोमोन गनेशपुर गामियाव गनेशपुर नङा गनेशगुरि आसा बिथाय गनेशपुर नङा दे गनेशगुरिसो खावब्ला सेन्टारनि सानजाजों दावखोनांगौ ओमफ्राय दि बर' बोरमा दारिखौसो जा मोजां नुदों आदानो आदसा बेखौना दे थेंक इउ स' माच बिना नार्जारि बाजैखौ लिंहरदो दे आदा नायनो एसे आदसा दहाय नुनाया थोआसै होनदो आनैखौ मोनलांदों आदसा ओइ मा ओइ दै जगखौ लाना फैदो दे खनसे नुजाफैबावदो नायबावनो नै एसे अरुण सरगियारिया मा होनो ओहो आं रङियानिसो आंनो आदसा नों रङियानि आरोना रङिया मा गामिनि अरुण दोनथ'लै दसे रायदावफैब्रा दसेल' फै 1 मिनिटल' दानसोरां होनदों आरो आसा बिथय औ होनदों औ JDMB बै सेन्टारनि आं सोर दं बुंनो आबै सेन्टारनि आदसा आबै सेन्टारनि गैया खोमा खुब बिथिं सालथे फैदों जोंहा जादों जानो बे सालथे जायाखै होनबा सालथे र' दै गाइस आं दै लोंनि दे जानाय बायदि मोनासै नामा सालथे होनबा दिखियाजुलिनिफ्राय सोर दं जोंहा अन्नानै खोन्थादो दिजांग प्रेमान नेपाली मुझे नेपाली नहीं आता है मैं असम का बोडो हूँ अब हिंदी आता है तो हिंदी में बोल सकते हैं प्लीज आता नहीं मेरे को नेपाली लेकिन नेपाली जाना पड़ेगा एक दिन रुको नेपाल में बहुत जाने के लिए मन कर रहा है नेपाल में कैसा है मौसम आंना बुरिया माबा खानायसो अरसारलायना फैबावबाय रेस्ट लाबाय माने जि दादोंमोन नालाय फुंनिफ्रायनो सानसुनि दसे रेस्ट लादों आनै मोनहा खावबोला सेन्टार बाजार फैयो हाब बे हग्राजुलि ओनसोलनि ओरै अदालगुरि डिस्ट्रिक्टनि थारमाने मासबादफ्राव अदालगुरि गोलैयो नालाय बिसोरो फैजोबो खावला बाजाराव आरो देखायबो बाटासपुरथिंनि माथो मुब्रुं सालथे वान एक्ससो मारिबायबो खोमा गैया सालथे बिना नार्जारि बाजै होनदों बाजै बिमा होनलायना लेंहरबाय फिसालायासो फैबाय सालथे थास'नि बिबारखौ आं बायगौमोनलै मोननाय मोनबा जानो लुबैदोंमोन आं दाख्लै मोनदोंमोन होननाय माथो जाखो ना सोरबा बायखादोंमोन नामा ब्र' मालाबा फैब्रा बेरायनो बे थास' सिजनाव फैयाबा मोनजाखागोन नोङो सालथेया मा होनदों
बाराय दिनैसो नुदों माखो रखरानो आदसा दिनैसो नुदों नामा नोङो बाजैया मोजांथार माथो आदा औ मोजाङानो मोजां मोजांखायनो लानायालाय आङो मोजांखायनो लाखादों मैथा थास' बिबार वाव गोथाव जागोन आरोना नाइस फेमिलि गुड थेंक इउ स' माच माहानिमोन बाजैयालाय आदा होनो एकदम नैबे जोंहानि न' ओमफ्राय नैबे गेजेराव ओरै सिमा थायोना ओमफ्राय नैबे बिसानि न' आरोखि दा 3 नम्बर आरो ना ओरै खोन्थानोसै आंना आसिया बारा जायालै नैबे बिसानि न' साहाजों ओमफ्राय नैबे गेजेराव बेरा होथेबाय आरोखि मोनसे खोथायावनो बेरा माने बरदार आरो ओमफ्राय नैबे जोंहानि न' बिदि आरो थारमाने गामिसे दे खावलाया सैलाबलायदों मा होनदों थद होनदों ओहै हेलौ खुलुमबाय आदा प्रकास मा गोसो जाना खफ्ला नुजाफैदों नों दिनै आं नोंखौ दहाय गोसोआव रायखांखुमाबायसो थादोंमोन उन्दैफ्रा बेनो नामा फंबाय साफाथार दे होनदों औ बेनो बे आंनि मामा नैबे फिसाला बेनो आदा नोंना बेवाइया थोद साला अखन्दा थगायदों नोङो आदसा MMB बै नुनाय सोर बांगाल हिनजाव जाखोरा ब्र'नो बियोना बे बांगाल हिनजावा आंनिलै ओमफ्राय बिसि क्लास बाबुआ आदानो बाबुआ दासो क्लास 3 क्लास 4आव थांबायमोन बर' मिडियामावबा ओमफ्राय नैयाव लाबोनानै एसामिसाव सोफैनांबायना उफाय गैया दा क्लास 1 बेक खालामफिननानै सोफैनाय जादों बेखायनो आरो खावना लायगोन सालथे बाला लांफै दानसोरां बसुमतारी थास' बिबारनि बाहागि जायोमोनब्रा होनदों आदसा कुक-इटिं ना मा होनदों खरसा खमनि थाखाय खाथिनिखौनो लाबायना सालथे औ नोंगौ गोजानाव लायबा मा होनो गारि भारा माबा भारा नाङो नालाय ओमफ्राय आरो बिहाव बिखुनजोआव आलासि जायोबा बुहुद फैसा नांगौ जायो बेखायनो खाथिनिखौ लाबाय आं ओइ बुरिफोर बोरायफोर मारै दं होनहरबानो मोननाय आरो गुमैमोन आब'मोन होनलायनाय चाइना टेक रिसना चाइना मतलब समझ में नहीं आया ओमफ्राय फैयासै नामा बालिपारायाव गैया आदा थांनाय जादिया समबार नङाबा मंगलबारावसो जासिगोन नों बुंनायानो जासिगोन खोमा समबार होननायानो अरुन सरगियारि मोजां मोनलायना लानाय ना मा जाखो आदा औ बिदिनो लाभ मेरिट दै फंबायमोन नोंथांमोन लाभ मेरिट आरोना ओमफ्राय मिस्टार वाइटि लाइक देन ब्र' थेंक इउ स' माच मिस्टार वाइटि फिलिप प्रकास ब्र' माथो आंखौ नायफिनथारा ना आदसा मिस्टार वाइटि हाय दा हेल' दा भाइटि कि खबर एसामिस ना बर' डिजे EX डिजे अन होनदो आसा बिथुआय ओमफ्राय कुक सालथेया मा होनदों बारा देखाय जायालै सालथे थांनो होदो औ थांखाबायबो हनै मिस्टार वाइटि करपरा है मिस्टार वाइटि असम से है या कुछ दूरी से है बताओ थोड़ा से बताओ गिनेन माराक हाय रे बाजक नी मुझे गारो नहीं आता यार हिंदी बोलो नहीं तो एसामिस बोलो बट इंग्लिश भी नहीं आता है मेरे को मा ओंख्रि जाखो ब्र' आदसा मिस्टार वाइटि बर' आरो ना मिस्टार वाइटि जोंना ओंख्रिया दालि झल आरो फान्थावजों आलु भाजामोन आरो ना नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो आरो बहानि जाखो मिस्टार वाइटिया अननानै फोरमायदो सोर बबे जायगानिफ्राय नायदों अननानै प्लिज कमेन्ट खालाम फोरमायदो दैथुन बि प्रेजेन्ट फैदों मा ओंख्रि जाखो आदालै होनदोंनो ओंख्रिया जोंना दैथुन बि ओंख्रिया दालि जहल आरो फान्थावजों आलु भाजामोन दै आसा बिटिवाया जा अन होदों आसा बिटिवाया माबोरै दं खबर सबर मोजांना बयहाबो खबरफ्रा आं क'क्राझारनि ब्र' आदसा क'क्राझारनि आरोना दे मोजांनि बाथ्रा सोरबाफोर द्रुम क्लाब नायफैयोबा लोगो मोनलायगोन जायफोर लोगो हमनो गोसो जादों नायनो गोसो जादों आंखौ मोगथाङाव रियेलाव दा जेरै नुदों ओरैनोखालै एक्सुवेलि
दैथुन बिब्रसम प्रेसिडेन्टआ मा होनदों जोंहा आं बाक्सानिलै आदा आदसा बाक्सा मा जायगानि फंबाय अननानै फोरमायदो बाक्सायाव गोदो थांखांबायमोन आङो बरबरि आरो मुसलपुराव खुब इथिं सालथेया मा होनदों सोरबा मेगन खेबगोन आजिखालि बारा फोथायजाया सालथेनो नंगौ नामा आं दै सोमनानैसो जादों आदसा बरिया फंबाय बरिया बेबो मोजाङानो प्रानजित बसुमतारी फैदों जोंहा मोजाङै दं ना होनदों औ मोजाङै दं प्रानजित बसुमतारी नोंथाङा माबोरै दङ खबर सबर आसा बिथुआइ मोजांथ' दासान्दि आदसा मोजाङानो ना दे गियान माराग I coming like subscribe channel okay thank you आपको हिंदी मालूम है क्या हिंदी मालूम है तो थोड़ा हिंदी में बोलो कमेंट करो मुझे ज़्यादा हिंदी और एसामिस बोडो है मेरा बोडो लैंग्वेज है सालबारि बाक्सानि आदसा सालबारि बाक्सानि आरोना फंबाय सालबारियाव थांनांगौ दङलै लोगोफ्रा लिंहरगासिनो दं राज फुजायाव सालबारियाव दे फंबाय थांबा लोगो मोनगोन मिजिंमोनहा लिंहरगासिनो दं आंखौ मिजिंमोन दा बाहेरायाव थायो बिसोरो बेंगलराव खुग सालथेया मा होनदों लागाय दान लाइक दान थेंकिउ सालथे बिबारि फैदों जोंहा थामनेला बरिया गुमैनो आदसा थेंकिउ बिबारांफोर थेंकिउ प्रानजित बसुमतारी मोजां थेंकिउ मोजां ना मोजां थानांगौ दे गासिबो दे सापर्ट खालाम नंगौ दे फैनो औ थांगोन फंबाय थांगोन सिनायबाय नामा सोमखोरखौ माबा सोमखोरलायनो मिजिंमोनखौ सिनायबाय नामा बोरैबा नाम दंमोन बिसोरो 8 जनसो लिंहरगासिनो दं आंखौ सिनायजोबो सिगां आं माबायाव बेंगलराव आङो सुपारभाइजार मावनाय समाव आंजों खामानि मावहैयोमोन बिसोरो बिबारिया मा होनदों मा खबर नोंथां आंनो खबरा मोजां नोंथांजो बिबारि मोजां खनखो माजों मन'खो होनो आदसा गियान माराग हिंदी मालूम नहीं गारो बोलना आना मुझे गारो नहीं आता है फ्रेंड्स प्लीज आई एम सो सॉरी मुझे गारो नहीं आई डोंट नॉट गारो अंडरस्टैंड ओके जादों जायाखै दे होनदो आरो लागा फाग्लासो आंबो इंलिसाव आयु गमाय जा भिथुरागा थिखिनि दा मांकि स्टुडेन्ट दालाय फिउ रावग्रासो आंबो हाय बिबारि होनदों जा आसा बिथुया लाइक होबाय आं बोरैब्लाबो होनो आदसा बोरायब्लाबो आदसा दे बरिया बिगुमैखौलाय आरो होदो आरो ना बिबारि ओमफ्राय जोंहा दैथुन फंबाया मा होनदों आं सिनायनाय नङालै आदानो औ जागोन दे फुजायाव थांबा लोगो मोनबा सिनायनाय हागोन खुब आलु भिन्दि आदसा खुब आलुजों भिन्दिजोंनो बिबारिना ओंख्रिया आयु आसा रानि सना मा खबरनो ओमफ्राय दावहारु बसुमतारी फैदों जोंहा माबिनि आदा नों फंबाय आङो ना आं सनितपुर जिल्लानि फंबाय सनितपुर जिल्ला ढेकियाजुलिनि नोंलाय बहानिफ्राय जाखो फंबाय दे अननानै फोरमायदो प्रानजित बसुमतारी मा होनदों गुड जादों आदसा गुड जादोंना बरिया दे जायाखैबाबो एसे जादों होनबा इन्टारेस्टिं मोनो नङा होमबा बेबायदि आरोखि बरिया रायलाय पागल इंलिस आदसा लागाव खबरा मोजांथ' दासान्दि बिबारि सना होनदों आदसा दे मोजां दैथुना मा होनदों लाइभ स्ट्रिम होबा वाच टाइम मा एड जायोना आदा पाब्लिक वाच टाइमाव जायो फंबाय जायो दे जायो खिन्थु मोजाङै मोजां बयबो जिथु जोबजासिम थालायलायना होयोब्ला मोजां वाच टाइम फैयो आरो डलारफ्राबो एसे मोजाङै फैयो आरोना बेफोरबायदि आरोखि ओमफ्राय आसा मा ओंख्रि जाखोनो मा ओंख्रि जाखोमोनथाय आसामना बावबाय आंबो खोन्थाहरफिनदो सालथे नोंबो हायो माथो इंराजिखौ आंखौबो फोरों जागोन सालथे जागोन आसा ब्लग आरो लाइभ फैथारला नामा होनो जानो फैथारला खोमा साख्रि मोनबाय नामालाय आसानानिया बेस्थ' जाबाय आजिखालि जबाव दावहारुवा मा होनदों जोंहा बसुमतारिया क'क्राझार आदसा फंबाय क'क्राझारनि आरो ना बांसिनानो क'क्राझारनि आरो ना लोगो मोनलायसिगोन माथो होनबा आंखौ ना दुरुं क्लाबाव दुरुं बोलायनायाव दुरां क्लाब होनो दुरुं क्लाब होनो दैथुना मा होनदों थेंकिउ आदा फोरमायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आदा थेंकिउ वेलकाम फंबाय जोबोद मोजां आंखौ साबायखर होनायनि थाखाय गोजोननाय जासिनायनि थाखाय एन्टि गुमै मा ओंख्रिब्रा ओंख्रिया जोंना माबासोमोन बिबारे दालि जलजों फान्थाव आलु भाजा जेबो गैया दिनै थास' बिबारखौ मैयाजों दाख्लैजों जाबाय साननै जेके मुसाहारि फैदों जोंहा आदा
मा होनदों नोमबां गैया नामा? गैयालै फंबाय बिबोनाङानो दामब्रासो दङ सासे बेबो बिनानावफोर लाबोबाय आरोना हाबा जाबाय गैया बिबोनांबो गैजा रोङा बेवाइबो गैजा रोङा आंहा बिगुमै दङ सानै बिबोनां दं सासे बानाय मोनबाय एलबि फैनो बिबारि सनानो आदसा आदसा जोंहा पनजित फैदों पनजित बसुमतारी गोथाव जायोलै जानांगौ औ गोथाव जायो थिखथिखिया जादोंमोन बासायना हगारसै कान्दौलाखौ थिकथिकिया जादोंमोन ओमफ्राय नों बासायबाय हगारफिनबाय जाम्बा नोंनि जानायखौ सोरबा सेयो मालाय जानायखौ सेख'नो गियाना मा होनदों आसा बाय कामिं चेनेल बाथाव थावखा आसा लोगोनो औ नोंगौबो औ होननानै मिनिदो आरोना जोंहा माबाया आसाया खुगा मा होनदों अन होनदों थेंकिउ स' माच खुग अबाव नों होनदों जानो बहा दंथाय डिउटियावसो ना रुमावसोथाय सालथेया नोंना मन' जाबाय नामा बिबारि सना हाब मन'ल' फैसायानो मोनबाय बिबारिया मालाय आसा खबर गैया नोङो दिनैसोना अबसे माल लांखानो गुगोल एडसेन्स मोनफैनानै मालाय फैसा मोनखांलायबावबाय बिबारिया बिबोनांफ्रा ओमफ्राय जोंहा जे आर मुसाहारिया मा होनदों बिबोनां दंबा सालथे लेहेंगौमोन आदा होनदों गैयालै फंबाय थानायबालाय जागौमोन दा गैयाना आं हायावनो दङ हायावनो दं आरोना माइ जात ना आपका गार' भाषा समझता मेरे क्या करेगा आसा होनदों आरोना मा होनखोब्रा एभारग्रिन बर' ना मा जाखो जोंहा एभारग्रिन बर' बाजैखौ देखाय आदा नै नायखांबाय बाजैया उन्दुबायसो बाजैया रेस्ट लाबाय दे लास्ट टाइमसिम अननानै सापर्ट हो दा देखायगोन आं खनसे जोबथारनायाव खुब फागल साला होनदों आथिया हालथे फागल होनदो गियान माराग एसामिस बर'मा हा एसामिस बोलो एसामिस में बोलो देखायनांला सालथे देखायनांला आरोना प्रानजित बसुमतारी साइसना बाजैया ना होननो साइसआनो औ साइसआनो माथो होनो आरोलाय गावनि आन्था इसोरा जिखिनि हरदों बे साइसआ दङ आरोना गुमै एल बि आव नोंहा मानसि जायो बेसे डलार फैयो खामानि गैया दाख्लैनि 9K आव $8 नङा दे 00.08 थारमाने 8 फैसा होननांगोन आरोखि बेखौ बुंनो थाङोबा आदाया मा मावो रानो आं जे आर फंबाय जेबो मावथ'वा बर्थमान आंनि खामानिया बेनोसै आरो इउटुबानो होननांसिगोन माने दिनै कन्टेन्ट लाबोनो एकदम बोरैबा उसुखुथु मोनबाय थादों बेखायनो लाइभखौनो होनोसै होननानै लाइभ फैनाय जादों आरो निकिता नार्जारि 12 हाय भैया कैसे हो निकिता मैं ठीक हूँ निकिता आप नार्जारी लिखा है फिर हिंदी में बात किया कमेंट किया ये कैसा हो गया प्लीज अगर बोडो अच्छा से मालूम है तो बोडो में बोलो माथो मानसि जाग्रासो नुयोलै नोंखौनो आंखौ ना मानसि जाग्रा नुफेरा आं जाथ'वा आयैनो आदसा बिदिसो नुयो आरोना नोंथां आंखौ बा फंबाय दे जेबो नङा हायाव थायाबा गोजौआव गाखोना थानो नामा फागिलि औ रुपालि ब्रह्म फैदों हाय आदा हेलौ रुपालि मा खबर सबर मोजां ना नोंसिना अननानै खनसे स्राय फोरमायफिनदो दे बबेनिफ्राय दङ सोर बबेनिफ्राय आंनि लाइभआव जयनिं जादों आरो सोरहा चेनेल दङ रिटार्न साबसक्राइब नांगौब्ला अननानै आंनि सर्ट भिडिअफ्राव कमेन्ट होनानै दोनबानो जाबाय साबधान प्लिज रिटार्न मी होननानै आरोना बेफोरबायदि खुब फागल असभ्य जाहैबाय ओमफ्राय निकिता नार्जारि अके होनदों आदसा निकिता मा खबर नोंना आरो बहानिफ्राय
आंनि लाइभखौ नायनाय जाखो निकिता नार्जारि अननानै फोरमायदो थाथ' दे नो आसा बिजय थेंक इउ वेलकाम नेक्स्ट टाइम नेक्स्ट लाइभ सौग्रावबायोब्ला आरोना जागोन दे थांनो हागोन बेस्थ'ब्ला नोंहा जब मावग्रा मानसिना साख्रि गोनां होनदों खिन्थु आसा बिजय दुरुं क्लाबाव रेडि जानानै थादो दाउला खासिबो दंबा जाहोहरनो आंखौ बाय आसा लोगो औ ओमफ्राय जोंहा बसुमतारी सानसोरां फैदों आदा मेव मोजां ना खबरानो औ मोजां बसुमतारी सानसोरां सोर जाखांथाय आं सिनाय हायासै बहानिफ्राय जाखांमोन अननानै फोरमायदो रुपालि ब्रह्म मा ओंख्रिया जोंना दालि जल आरो आलु फान्थाव फाजासोमोन दे रुपालि आरो नोंस्रा मा ओंख्रि जाखो बहानि जाखोमोन जोंहा रुपालि अननानै फोरमायदो दे सोर चेनेल दं लोगो जालायदो सोरबाफोर लोगो जालायबा बुंबानो जाबाय आरो ना गोथां नांगौब्ला बुंबानो जाबाय ब्लुफोर नांगौबा मेव माने मावजिसो माथो गुमैनो औ मावजि बायदि नुखाया होमबा आंखौ नुयो दा मालाय बिबारिया खननै मोनबावबायसो इउटुबनि पेमेन्टआ आदसा औलै मोनो बियो खोन्थायासै जोंनो रत्नेस्वर कसारि फैदों मोख्ला होनदों हाब सोर जाखोरा मोद्लाला नुखायोदां आंखौ ना अरजाया दे रत्नेस्वर कसारि गोजोननाय थाबाय थेवबाबो आंनि लाइभआव नुजाफैनायनि थाखाय सनितपुर राङाफारानि आदा आं आदसा सनितपुर राङाफारानि आरोना सनितपुर राङाफारा मा गामिमोन फंबाय अननानै फोरमायदो दे आंबोथ' राङाफारानिनोमोन ना खुब नों लांदों एल बि होना मोननायखाय खुसिना आंखौसो बुंबाय थायोनो आदसा जोंहा आब' रमास फैदों आब' रमास थास' बिबार औ थास' बिबार आब' थास' बिबार मा खबर होनदों मोजां आब' मोजां नोंहालाय माब्रै दं आब' खबरफ्रा जोंहा बसुमतारी सानसोराङा मा होनदों माइनावसिनि आदा आदसा गामियानो माइनावसिखा नामा फंबाय होनबाथ' नोङो बै साहा हटेलखौ सिनायगोन गालर मोनखौ सिनायो दा बिबारि नार्जारि लान्दां कुक होनो आदसा रमास आब' गुड आं वेस्ट बेंगलनि आदा आदसा वेस्ट बेंगलनि बा जोबोर गोजोननिफ्राय फैदों वेस्ट बेंगलनिफ्राय निकिता नार्जारि बरिया थेंक इउ स' माच आंनि लाइफआव फैनानै सापर्ट होफैनायनि थाखाय जोबोर गोजाननिफ्राय डिउटियावसो होनो आदसा डिउटियाव आरो ना गिनेन माराग ने क्या बोला मिरां दे साजक मादे माला ला आंना गार'आ नै साजक मादे माला ला ना क्या बोला है मैंने कुछ समझ में नहीं आया दोस्त अगर गलती हो गया तो प्लीज मुझे माफ करना ठीक है माथो थास' बिबार बिबारिनो जानो अरुन सरगियारि दे आदा नोंनि एजखौ खोन्थादो आदसा आंनि एजखौ ना आंनि ओइसआ जाहैबाय 34 रानिं जानोसै नैबे माबायाव मोनबा कमप्लिट जागोन आरो ना सेप्तेम्बर 21 मोनफैनाय लोगो लोगो 34 फुरा आरो दा बिकार बय ना मा जाखो मा होनदों जोंहा गोजोननाय थाबाय फंबायनिसिम बा नोंथांनिसिम बसुमतारी सोरा आदा सिनायो आदसा बिसिनाव सोंबानो सिनायगोन आंखौ एनटि ब्रह्म होननानै आंनि चेनेलखौ बोदलानानै देखायबानो सिनायखागोन नोंसोरो आंनि रियेल नामखौबो खिन्थागोन नोंनो सानसोरां दे आदा नोंखौ सिनाय नामा होनहरलाय सों आब' रमासा होनदों जोंहा बिबारिया मा होनदों गलाघाटनिनो गुमैनो आदसा सोर गलाघाटनि जाखो रमास आब' मा होनदों जोंहा रमास आब' मा होनदों कुक सार कुक सिस होनदों दा बेखारि बय गेम अभार आदसा दा बेखारि बय मिनि हरबाय माबा माबि इम'जि हरबाय बिबारिया मा होनदों नै गुमै खुब फागला थास' बिबारनि मा होनदों मिनिं बुजिया गारा आंहासो बिबारि जाहैबायनो फागलनो आदसा गिनेन मारा मिरां दे साजक मा बात खाना मिरां दे साजक मा बात खाना खालिया साजक दे
साजगमा मा 34 जाखो औ 34 जानोसै आब' ओइसखौ सोंदों आंनि बैसोखौ नाव ब्लग फैनाय जाहा आदा मा खालामदोंनो नै लाइभ होदों फंबाय अके होनो जाहा बसुमतारिया सानसोराङा ओमफ्राय बै दुर्गापुरनि सुमेनमोनखौ सिनायो दा सुमेनमोनखौ लावगामोनखौ आदा आं मिथिखायोना होनो औ मोजां कुक सालथेया मा होनदों नङालै सालथेनिया दासो 5 मोनबा जादों मा होनदों खुगुलुबनो हादों आदसा माइ साजक बिजाक होनो माइ साजक बिजाक बब'नि सं ना आरा होनो बब'नि संना आरा संना आरा आदसा मा ओंख्रि जाखो होननाय जादों आदसा नंगौ नामा बिमा थेंक्स लट बिमा बेखौनो होनबाय आंबो बब'नि संना आरा अके आंदो समानसो माथो नुबा होनदों औ आब' नोंजों समानसो ने सेम दिङाबा बजा मादों आदा बहा दं रुमाव दङ फंबाय रुमावनो जा सान्दुं गोसाथार औलै सान्दुंआ अयथासारसो थेंक इउ बयखौबो फिन खेब मस्ट वेलकाम आंनि फेस लाइभ स्ट्रिमाव बयखौबो बरायनानै लाबाय बिबारि नार्जारि एस ब्लग हाय रे बारिम आंशिबा क्या बोलते रहता है होनदों जा दिङा बाबा बिबारि नों मिथियोना थास' बिबारखौ मिथियाखोमालै आदानो औ वेलकाम गाइस वेलकाम प्लिज सापर्ट मी सापर्ट खालाम लोगोफोर अननानै आंगोनिनो बर' फिसा हिसाबै जाम्बा मानसिखौ एसे अननानै सापर्ट खालामदो बाहेरायाव थाना जालाबायग्राफोरखौबो एसे सापर्ट खालामदो नोंथांमोननि अननायाव माब्लाबा आंबो नैबे राजि न'आव दंफैयो बेफोरबायदि ग्रोम देखायनो हागोन खोमा ना मा होनोथाय खुब नों मिथिया अब्ला नों मिथियालै सालथेया फोरमायहरदो बिबारि एनटि ब्रह्मआ जाम्बा होनो औ जाम्बासो जाम्बा नङाबा देरबावगौमोनथ' आङो एसे गोजौ गिदिर जाबावगोन आं मिथियाखायनोथ' सोंदों जेखाइ नोंगौलै सालथेयाबो डाइलग मा होनो साला बे सालथेया हरै 12था 1थायाव थांनानै गावनि लाइफआव रायदावहैबाबो रायदावथाराबा गोदोसो उन्दुना थायो खुब फागल खबाइ होनदों आदसा सासे जेखाइ सासे खबाइ आरोना बरिया जेखाइजों गुरबाय खबाइआव थ्रोब बेबायदि आरोना गाइसमोन मा सिरि जाजोबखो अल फ्रेन्ड्स प्लिज कमेन्ट टक कमेंट करो गाइसमोन मस्ती करो एंजॉय करो प्लीज कमेंट करो बात करो ये तो क्या करेगा इस गर्मी मौसम में गांलाब उन्दुना थायोना गुमैखुब मोनहा मा होनखोब्रा सालथे मा लदद जद जय फल लायलांखोब्रा सालथेयालाय लागाव नै बिबोना आं जंखायदोंसो आं नोंखौ दुखु दामोन नै आगै एदावदोंसो आं नोंखौ गाज्रि दामोन होननायसो जासिगोन बियो मोजां मोननायालाय मोनदोंमोन आं नोंखौ नोंबासो जादों महाजाला
नोंबोसो जादों महा पापि होननायनि दै लोंबावसै र' माबोरै दं लोगोफोर लोगोमोन गाइसमोन अननानै फोरमायदो कक सालथेया मा ओंख्रि जाखोमोनब्रा फोरमायदो दे अननानै बिबारना मा होनदोंमोनब्रा ओंख्रिया गुमै नोंखौ मानसिफ्रा मा जातनि मानसि सानसिगोन बे गान खनला बायनायखौ अरजिया जाहा मा दनेस्वर बसुमतारी फैदों समायनाथारलै सालथे हिनजावा बिनानावफोर दंना गैयाब्रा होनदों सिरि थानानै आसिखाय बिबोनांसो सोंहरखाबायलै आंनाव गैयालै सालथे जानो हागौमोन नङाबाथ' माथो खालामदों खाफालानो गैया होनदों आरो खाफालावनो ना गोरानानो बिदै दैना होदिया आंखौ नावबाबो जा होनदों आरोना नङाबाथ' बिसालथेखौ द्लाम मोनसिगौमोन आङो होनदों जोंहा नाव बाबुआ होनबाय थादों आरोना द्लाम बिसालथे मोनगौमोन आं सासे बिबोनां थाबाबो जाथारगौमोन सासेल' होमबाबो बिबोनां बिसालथेखौ द्लाम मोनगौमोन आं बिबोनाङालाय दङ ओइनो बैनो बै सासेया सोरनोबा नांगौबा बुंखा फोरमायखा ओइ नै गाहायथाराव कमेन्ट होदों आदा नोंना नया माहाय निकिता नार्जारि आंनि न'आ जाबाय सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि दे तेजपुर खाथियाव आरोना निकिता वेस्ट बेंगलावथ' रावबो लोगो गैया रावबो फ्रेन्ड्स गैया आंहा बेरायहैनोबो खिन्थु बेरायहैनो गोसो जायो वेस्ट बेंगलाव निकिताजोंनो जुगाजुग लानांसिगोन निकिता उनावब्ला जुगाजुग खालामदो माब्लाबाफोर इनभाइट खालामदो बेरायहैनो गिदिंहैनो वेस्ट बेंगलखौ नायनो गोसो जाना दं थांनांगौ दङ माबासिम बर्डारसिम आरोना मा होनोमोनलाय बावलायलांबायसैलै नै निउ आलिपुर मा गेट होनोमोनब्रा निकिता एन्टि गुमैनो गावनोनो थोआ हिनजाव ओइ फाग्लि नै बेखौनो हरगोन आं सोरनो नांगौ बिबोनां बियो आंनि मिथिबायना सोरनोबा नांगौबा अर्डार खालामखा अनलाइनजोंसो दै अर्डारा कुक सालथेया मा होनदों नोंना बोरमा दारिया एसे मा होनदों दिस्टार्ब खालामो खोमा ना सालथे खालामा सालथे मोजांसो खिन्थु एसे गोलावद्राय जाबाय खोमा जानायालाय मोजां नुयोना नुवा गाइसमोन आंनि दारिखौ फोरमायहरलाय कमेन्टआव निकिता नार्जारिया मा होनदों अके होनदों जागोन अब्लाना निकिता नार्जारि निकिता नार्जारि चेनेल नामा बे नोंनि चेनेलब्ला अननानै आंनाव सर्ट भिडिअ कमेन्ट हरना दोनबानो जाबाय आङो रिप्लाइ खालाम आरो नैबे चेनेलाव नैबे चेनेलाव आंनि फेसबुकनि लिंक दङ नोंथांमोना सोरबाफोर फेसबुकजों कानेक्सन खालामनानै सोरबाफोर मानिबा इउटुब चेनेलनि माबा मोनसे प्रब्लेमनि सोमोन्दै एसे एनै आंनि मिथिनायखिनिखौ सोंनानै लानो सानदोंब्ला सोंनानै लाहरनो हागोन कन्टेक्ट नाम्बार दंखायो आरो बे चेनेलावनो मेन डिसक्रिपसनाव हाबबा मोनगोन कन्टेक्ट नाम्बार नोंथांमोननि सुबिदा बायदि जा आंनि रोंगौथि दं बा एसे एनै हानाय दं फोरमायहरनो हागोन नोंथांमोनखौ एसे मदद होनो हागोन बे आरोना सानावलाय मानो दिस्टार्ब जानो खुग बोरमा दारियानो है फाग्लि आदा मा खबर होनदों हिटशट किं खबरा मोजां फंबाय आंना खबरा मोजां नोंनालाय माब्रै आदसा हिटशट किं फंबाय बहानि जाखो अननानै फोरमायहरदो आं दिनै बार बार लाइक बिबाय थागोन दै गाइसमोन नोंसोर लाइकखौनो होआखै लाइकखौनो होथाराखै सोरबा लाइकखौ बिर होहरदोंसो खिन्थु बैयाव थुना हो अब्लासो बैयाव फैगोन सोरबा सासे हरदेरबावबाय जोंहा 16 जाबाय दा 1 आवार्स बारबाथाय नायदो नोंसोरो गोबां भिउस फैगोन 200 300 400 फैलायलांगोन दै नोंसोरो नायबाय था 49 मिनिट 50 मिनिट्सआनो जाबाय हमना लादो
सनितपुर औ आदसा नोंबो सनितपुरनि नामा हिटशट किं सनितपुर मा जायगानि फंबाय फोरमायदो दे हाब जायगानिजों जायगासो लोगो मोनदों माथो होनबा होनदो आं खोनायाखै आं होखानाय होनदो आदसा दे फंबाय दे नाव ब्र मा खबर होनदो औ नाव ब्र मा खबर खोन्थाहरदो दे सोरबासो जावगासिनो दंदां ब्रह्मपुत्रआव सागरफ्राव जाहा नाव फंबायखौ मागुर गुन्दा बायदि नुयो सालथे बे मोनसे अर्थखौलाय मानो हरफालायनांगौ जाखोब्रा सालथे बै नुयो होननायनि नुयो आरो सालथेनि गेजेराव थानायखौलाय हरलायनाङा सालथे एसे असाइस नुयो आनकमन नुयो बे मोनसे अर्थखौ आब' रमासा माखौ मिनिखो बरियासो मागुर गुन्दा बायदि नुयोबाथ' एक्टिं खालामनो हागोन आं फिल्माव नङा होमबा सना नोंनि बे जंब्लिद नारें सु बायदि गन्थङा होनलायनो हागोन आं नोंनि बे रिजि हाथाया होनलायनो हागोन फै सना नों आंनि बिखा गेजेराव होनलायनो खुब ब्र होनना मिनिदों आरोना खुब सालथाया मिनिदों नामा होनदों दं बाजै मोजां होनदों आदसा निकिता नार्जारि थांखो ना माखो निकिता नार्जारि चेनेल दंबा अननानै सर्ट भिडिअ कमेन्ट हरना दोन नोंसिनिथिं थांनांगौ माब्लाबा बेरायनो चेनेल गैयाबा फेसबुकजों फ्रेन्ड्स जानानै थानो हागोन फेसबुकआव इउटुब चेनेल गैयाब्ला औ भेरि नाइस सोर लाभ बिरहोखो 100 होबाय माबा मा होनो बेखौ बार्थडेनि गिफ्ट हरबाय आदै होनदों जोंहा दालाय नार्जारिया हेलौ आदै थारमाने बियादै आंनि ना गोजोननाय थाबाय आदै बहानिफ्राय जाखो आदैया खोन्थादो फोरमायदो अननानै गोदानै फैदोंब्ला फाटा फाटि चेनेलफोरखौबो साबसक्राइब खालामलाबायना होदो आरोना आं बिरहोदों सालथे दै थेंक इउ सालथे बरिया गोजोननाय थाबाय बिरहोदाव सालथे बेबायदि कुक सिस ना कुक सिसा बुगा होनदों हैद मा होनखोब्रा आब' रमास बुजिलाय लाङासै आं बेबायदि कुक सिसा बुगा होनो मा होनखोथाय आब' रमास न'आव माला फैगोन आब' रमासआ इउटुबनि फैसाखौ खबर हरासैब्रा मोननानै सिरि थागारबाय बिराद खालै बेबो आब'आ सिरि जागारबाय आरो देनजारलै आब' रमासाबो देनजार मानना पादेगा रमास दीदी को मानना पड़ेगा अकेला अकेला खाया है यूट्यूब का पेमेंट थट आंना बुगायाखैनो गुमै मावसुमिया हारसिं मा होनदों बखिला बायगासिनो माबायाव दा ग्रुपाव दा वाट्सएप ग्रुपाव दा नटिस फैदों आंनाव हारसिंनो गोब्राबासो खोमा ना फाग्लिया बक्सिया थाथों र' बक्सिया थाथों नङा बाबा होनो जोंहा सम मोनदों खोमा दिनै औ सम मोनदों इयो मा होनबाय दङ मा होनदों खोनासङाखै जा मा फ्रेक वारि फैदों फ्रेक वारि बेफोरबायदिनि जुग गैलियालै बाय आजिखालि लाइभ फैनायखौ ज्राब गार आरो खामानिफोर मावलाबाय भाय गोबां मा होनदों इमप्रुभ जागोन औ नोंगौ नंनायाथ' बाथ्राया दा मा खालामनो नङा होमबा खामानि गैया जोंहा नै बेखारसो दङ बेखायनो होदों आरोना
गान खनलाबायगासिनो आदसा नंगौ नामा आब' रमासा होनदो जोंहा बसुमतारी सोरा मा ओंख्रि जाखो दा ओंख्रिया दालि जहलजों आलुजों फान्थाव फाजासोमोन फंबाय नोंस्रालाय मा ओंख्रि जानाय फ्रेगवारि थेंक इउ स' माच आंनि लाइभआव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मालाया लाइभ होना खामायगासिनो खामायग्राफ्राथ' खामायगासिनो गिदिर गिदिर क्रियेटरफ्रा दा जोंना एसां गिदिरबो नङा नालाय नङा होमबा नायनोसै मा जायो जोंलाय आरो बेखार मानसिफ्रालाय अबावथो खामानि थानो नङा होमबा जानला मेनला कम्पानियाव हाबना लस जालाबायगासिनो आदसा बसुमतारी सानसोरा मा होनदों आलु जहलजों अमा फाजासो आदा ए गोथावानो दे गरमाव होखावनांगौ गरमाव गरमखौनो जाना होनांगौ गोलोमफ्रु होथारनांगौ साला मा सिरि सिरि जाजोबखो लोगोफोर कमेन्ट हरदो कनफिउस जालायनाङा दे बिथाङाबो मोजांनि थाखायसो बुंदों बुंनाया नाथाय माथो खालामनो ना जोंहा जेबो खामानि गैया नालाय बेखारावसो दं नालाय बेखायनो लाइभआव फैबाय जायफोर बिथांमोना सम मोन्दों बिथांमोना हाबगोन रायलायलायगोन मोजां गाज्रि खबर लालायगोन नङा होमबा बेफोरबायदि आरो दुखु दामोनलाय बिथाङाबो माने सोरबा सासेखौ डाइरेक्ट थांखिनानै बुंहराखै खुगा खारबाय दे खारबाय बे नोङो खारखोना माखादों मिथियाथ' सालथेया थांखोना माखोबा खामानिबो थायोलै बिहा गैला थांजोब्बाय माथो मानसिफ्रा गाव गावबागाव लामा होनदो गुमै जेरै हायो एरै बाथ्रायाथ' सियर गाव गावबागाव नङा होमबा गाव जेरै मोजां सुबिदा मोनो बेफोरबायदि मावना जानायानो मोजां नङा होमबा गाव गावबागाव लाइफआव गाव गावबागाव मोनफा मोनफा फिलिंस थाखायो फिलिंस गैयाबा जेबो जाखाया आर दि अफिसियेल फैदों मा ओंख्रि जाखो होनो ओंख्रिया जोंना दालि जहल ओमफ्राय आलुजों फान्थाव फाजा नोंनालाय मारै खबरा आर दि अफिसियेल गोजोननाय थाबाय दे आंनि लाइफआव नुजाफैनो हानायनि थाखाय नोंहालाय लाइभ होआखै नामा आर दि आर दि अफिसियेला डिउटियाव दं नामा अके मोजां होनदों आरो आदसा मोजां ना ओंखाम जाबाय ना जाथ'वाखै गैया आंना होनदों आदसा गैया माने डिउटि गैया ना मा जाखो ना खबरासो गैया ओं खामानियाव दं होनदों आदसा आदसा खामानियाव दं आरो ना बेस्थ'थार नामा आरदि ओंखाम जाबाय आं आदसा जाबाय मा ओंख्रि जाखो एबारै मा सिरि जाखो
फुलनि बिबार ना थास' बिबार ना मानि बिबार हाव मा जाजोबखोलाय लोगोफोरा सिरि सिरिलाय बहा थांजोबखो आलु फान्थाव लाब्रा दे आलु फान्थाव लाब्रा जागोन सोरनावबो जागोन दे बरिया जायो गोथावसो मोनो आंबा राजा एफाले आसुन ओरै फै इधर आओ सिबदों लाबाय ओरै लाबो दै ओरै लाबाय आरे हा माब्रै जाखो लोगोफोर कमेन्ट हरदो ओं गोथावमोन गोथावथारमोन थ' आरो होनदों आदसा गोथाव जायोब्रा गोथाव मोनो आंबो आं गोथावसो मोनो भिडिअ सिडिअ लाबोसोला दिनै कन्टेन्ट लाबोनो बासोदों नोंसालाय मा ओंख्रि हा होनदों जोंहा दालि जल ओमफ्राय फान्थावजों आलु भाजामोन नोंहा फान्थावजों आलु ओंख्रि जोंहा आलु भाजा फान्थावजों आलु भाजा आया मा जाजोबखो मानसि माखाफ्रा थैजोब्बाय नामा ना वाट्सआप द'आव जाबोजोबलायबाय नामा ए जायालै नोंसोरजों ए होनदों दा आदिया थैजोब्बाय बिसोर नोङो गैला थैजोब्बाय खोमा बसुमतारिया जोंहा बाजैयालाय अबेनि आदानानो आंना बाजैया गामिनिनो फंबाय गामि सेखा आरोना न' उसुंसेखा सोरांबानो दाउला गेसेरबानो नुहुरलायखायो आरो सिमा सेखाथार मा खालामदोंब्रा गुमै होनहरलायनो हायो बिगुमैफोरखौहा गोमसार बर' फैदों जोंहा बहानि नों ब्र आं सनितपुर जिल्लानि गोमसार नोंलाय बहानि जाखो ब्र' फोरमायदो दे अननानै दिनैसो गोदान फैदों नामा नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानसो नुखादों आं दिनैसो लोगो मोनजेनदों वेलकाम नोंथां गोजोननाय थाबाय आंनि लाइफआव आरो लोगोसे जाहा आरडि अफिसियेलखौ बरायनाय जायाखैमोन आरडि अफिसियेलखौबो वेलकाम खालामबाय आंनि लाइफ स्ट्रिमाव बाक्सानि ब्र' आदसा बाक्सा मा जायगानि जाखो ब्र' बाक्सायाव थांखांबाय आङो सिगां अके थेंक्स होनदों जोंहा आरडि अफिसियेला वेलकाम बरमानि आदसा बरमानि आरोना आं बरमायाव गिदिंफेरनाय जायाखै खिन्थु डाइरेक्ट बरबरि ओमफ्राय मुसलपुर आरोना बाजैखौ नायनोसै दंबा खाथियाव लेंहरदो बाजैया दहाय फुंनिफ्राय जि दानानै रेस्ट लानानैसो दं फंबाय उन्दुनानैसो दङ हांखौसो नामाय नामा होद जाथो सोंहरो नायाखै अबाव जानला मोनला मारैहाय मा थांखुनो हादों होननानै सिनायखो नों जेनेबा आंखौ आंहा आसुगुरा एसे गोलाव गोलाव ओंखारबा बेयाव माबा मैला हाबनायखौ खेबख'गासिनो दङ
नामारदोंना नायाखैलै फाग्लि जासो जाथों होनो थांफुनानै दिन्थिदो आरो आसुगुर मैला खेबख'दां बारा जा बिखुं गानदोंमोनलै मोनहायाखै ओं होनदों ओरैजाय इथिं बोखारब्रा गस्लाखौ बोखो एसे आसुगुर गैया नामाब्रा हा आखिथुबो गैया एसे गोजौ एसे गोजौब्रा गनेशर गयारि फैदों जोंहा जनेस्वर सरि मोजां होनदों आदसा दे गोजोननाय थाबाय जनेस्वर गयारि मानि मा मावनाय आखाइ बौजालायखो जानला मोनला सिखा लानानै गेलेबाय थागोन बहा दं होनदों नै सार आं मा रुमावनो दङ सार सारालाय बहा दङ माबोरै दं सार गोजोननाय थाबाय सार आंनि लाइफआव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर आइ लाभ बड'लेण्ड खाथियाव मा होनदों लाफा नांगौलै फंबाय बेवाइखौ जोंना मिसेसआ उन्दुनानैसो दङ दे आदा नोंना बेवाइया उन्दुनानैसो दङ माने फंसे माने जि दाबाय नालाय जि दानानै रेस्ट लादों ओमफ्राय जोंहा अफ्रि सारा मा होनखो जाखांबाय नामा फंबाय औ जाखांबाय सार जाखांबाय सारालाय जाखांबायना जाखाङाखै जाखांबायमोन सार माबा दालि जहलजों आलु फान्थाव फाजासोमोन सार मा ओंख्रि जायामोननो दालि जहल ओमफ्राय आलु फान्थाव फाजादो फंबाय फंबायसो जागोन ना बिदासो जागोनथाय जिखुनु जाया ब्र' दासो थास' बिबारजों आरो अमा होलायबाय फंबायनो बरियालै सार होनबाथ' जोबोर गोथाव जाखादों बे अमायानो देनजारथारलै जोंना दामा 500 थाखाथार केजि आरो गरम अफारनि थाखाय जानो हायाखै आंहा सारमोननाव 400 मोनो खोमा ना आब' रमासा अन दं होनदों आदसा दे आब' दे न'आवनो दंबा साराबो ना अफ्रि आदा मा खबर होनदों जोंहा अफ्रि सारा नोंनिफ्राय उन्दैसिनसो जागोन खोमालै आब' रमास नोंनि दुइसिनसो जागोनदां ना गिदिरथाय बेखौ मिथि रोंला आरो दे जिखुनु जाय हक सोमोन्दो लाबाय नङा होमबा जोंनाबो 500खा रानदों आदसा 500खा ना सार अबाव थायो आदा नों दा आं गुवाहाटियाव थायो फंबाय गुवाहाटि हाज' समस्थियाव एयारपर्ट खाथियाव आरोना औ न'आवनो आदसा दे सार खबराथ' मोजां ना सार बर्थमान दं मोजां आदसा ढेकियाजुलिनि बे आब' रमासा जोंनि जायगानिखा मोनसे सिटिनिनो जाहैबाय गुड ब्र' अफ्रि होनदों आदसा आरडि अफिसियेल आंनिखौ नायलागासिनो नों आंनिखौ नायलागासिनो नों माने बुजियासै आं भिडिअ'खौ ना मा औ नायदोंथ' आरो अभिषेक राय
क्या बोला अभिषेक राय ने जाता कुम नो ब्रदर मतलब समझ में नहीं आया यार। उम, वो मा होनखोब्रा वो आं उन्दु मा होनखो आब' रमास बै जाहा अफिसारा मा होनखो आं खामानि मावनो दे आं ओंखारबाय थबाय औ दे सार दे गोजोननाय थाबाय सार आंनि लाइफआव नुजाफैनानै दान्दिसेबाबो रायज्लायफैनायनि थाखाय हेफाजाब आरो मदद होफैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय सार दे मावना लादो सार खामानिफोरखौ आरडि अफिसियेल मा होनो नायाखैसो बुंदांनो भिडिअखौ नायदोंब्रा दहायसो नायथारदों आं सर्ट भिडिअ मोनसे आरो मैया नालाय रुखु रुखु गाबनाय जोंहा निकिता नार्जारिया मा होनो आदाया थांखु जामारबाय आब'आ थांखु बुंदों हैद बिराद नोजोर लागासिनो माथो जोंना जानला मोनला जालायसो निकिता नायखोमागासिनो आरोना नोङो मा खालामारदों बे आदाया होननानै दहाय सिरि सिरि नायखोमागासिनो नामा नों बबेथिं दं दे आगदाजों ना आगसिजों गोजौआव ना गाहायाव देलाय बुंलाय अफ्रि ब्र'नि नेमा नों आलासि जागोन नायखोमागासिनो आरो बे निकिता नार्जारिया ना नाम्बारखौ चेक आउट खालामना मोनदोंबा दाहाय वाट्सएपआव हाय नुरलै निकिता नानि आलासि जानो थांनांगौ नोंसिनाव आं भिडिअ' नाय इन्थि मा होनलाय जालायखो नोंनाबो खालि सर्ट फर्म आंनि भिडिअ' नाय होनदोंमोन ना आं भिडिअ' नाय होनखो नोंनिखौथ' गावबा होनलायनायखौ नायबाय थायो आं नोंथ' लागायबाय थायो भजपुरिसो आरो मालाबा नों बिदिनो मालाय आरो नोंबो दा साननैसो माबा मेथाइ हगारलागासिनो आब' रमासआ मालायनि भिडिअ होलागासिनो दङ फुलनो मालाबा सिगां जानाय बायदि जाजाबासो रियाया हरनाय बायदि हरजाबासो निकिता नानिखौसो मिनिनो ओंखारलायलां एकदम माखौबा नोजोर खुमागासिनो दंथारो आरोना बे आरडियाबो मा होनहरो जाथो आंनि कमेन्ट्सखौ मानो बारबाय थायो हा कमेन्ट बारदों जानो आं नायलाङाखैसो बुंदों माथो फरायखांबायलै आं नोंनिखौ नायलागासिनो आंनिखौ नायलागासिनो नों बहाथो बारदों बाराखैना आरडि आब' रमासा अन होनदों आरडिया मा होनो ओं ओरैनो बुङाना आं आगै होनदों नोंगौ नामा नोंगौ नामा बबेथिं जाखो दे आं गोजौआव जादोंना गाहायाव जादोंना आगदाथिं दंना आगसिथिं दं दे आदि बुंहरलाय ओं होनदों आरो मा ओंख्रि होनो सुबुंफोरनि जा सुबुं ओंख्रिया जोंना दालि जल आरो फान्थावजों आलु भाजासोमोन बहानि जाखो जा सुबुङा अननानै फोरमायनो हागोन नामा बायाराम नार्जारि फैदों मा ओंख्रि जानाय ब्रा बुन्दु जोंना ओंख्रिया माबासोमोन दालि जहल आरो आलु फान्थाव भाजा नोंसिनालाय मा ओंख्रिमोन बुन्दु आरो बहानिफ्राय जाखो बुन्दुआ अननानै फोरमायदो सोर मा जायगानिफ्राय आंनि फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हादों दिनैसो आंजों गोदानै लोगो मोनलायदों अननानै फोरमायदो सुबुङा मा होनदों खोमसि खावसि माने बुजियासै आं फांखा थानायखै
माथिं जादों माबेथिं जादों फांखा थानायखै माबेथिं जादोंनो हाब जि सैथानलै बियो आर्टिफिसियेला हाब देनजारलै थास बिबार बयाराम नुवाखो ना मा होनो आदसा दिनै नङा आब' थास' बिबारा मैया जों दाख्लैसोमोन सनजय बाय फैदों जोंहा हय मा गरम गरम गुदुं ब्र' बरानो गुदुं गरम माबा गोजोननाय थाबाय नोंथांनिसिमबो आंनि फेस्ला स्ट'आव नुजाफैनायनि थाखाय बयारामा मा होनदों आलु जल ब्रयलार भाजासोमोन नै बुन्दु आदसा दे गोथावानोमोन दे ब्र बन्दु दिल्लीनिसो बेथ' होनदों आदसा दिल्लीनिसो नामा आब' रमास नों पेमेन्ट मोनबायना मोनाखैब्रा मोनबायलै ना नोङो हारसिं जाजोब्बाय आरो दाउ फैसला मा होनदों फांखा थानायखै माबेथिंनि गोजौ गुस्थियाव दंनो आदसा बा देनजारलै नोङो आर्टिफिसियेल देन्जार मानना पारेगा होननायसो जासिगोन खावसि बाजारनि आंना खावसि बाजाराव अबाव दंब्रा आं खोनाफेराखैलै फंबाय मा डिस्ट्रिक्टलै ओमफ्राय अन होनदों ब्लेक खब्रा फैलायबाय जोंहा नै फंबाय नोंसोरखौनो नेनानै दंमोन आं फंबायना नानि आरो दंबावो सानैसो ए बि फंबायमोन आं फैलायबाय आदानो दे गोजोननाय थाबाय दे फैनायनि थाखाय जोबोद साबायखर गोदानै फैनाय बिथांमोनखौ फिन खेब बरायनानै लाबाय आंनि फेस लाइभ स्ट्रिमाव थेंक इउ स' माच नोंथांमोना आंखौ मदद होफैनायनि थाखाय हेफाजाब होफैनायनि थाखाय हामलक कैसे हो नोंसोरलाय माब्रै दं मारै मिथिनांगौ जाखो बिसोरो जाम्बाथारलै नोङो दासिमबो हिन्दी रोङा थरा से जानता है ना जानती हो अच्छा हेलो गाइस कैसे हो आदियाव फैसला मा होनदों आंजों हाखायालै औ नंमारगौ देन्जार मार नोङो भिउ जायाबा मा डलार जानोनो माबाथ' मोनखाबायना नोङो आब' ब्लेक कब्राया मा होनदों मा खारै होनदों जोंना खारैया माबासोमोन दालि जला ओमफ्राय आलुजों फान्थाव फाजासोमोन गाजिनि ओइलाय होद बे गाजिनिजों ब्लेक कब्रा आरो फैथारसिगोन इबियाबो बिसोरो सिगां फैखायो आरो खाथिनो नै सफैलायबाय गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गोजोननाय थाबाय आंनि फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय ओइ आदा सिखलाफोरनि नाम्बार हरब्रा आं सिख्लाफोरनि कन्टेक्टार नङालै फंबाय आं सिख्लाफोरनि कन्टेक्टार नङा सेंग्रा मासोमोन बे दाथ' बोरायबाय बे बोराय खालामबा सिख्लाफोरनि नाम्बार थाबावगोन दे र' दसे हौवा फथायग्रोदों आदसा हौवा फथायग्रोदों मा होद फाग्लिबा जाथों नोंलै नोंबो माबोरै खबरा मोजां गाजिनि नोंनालाय माबोरै दं खबर सबर अन्नानै फोरमायदो दे होनदो जोंहा रमासा ब्लेक कब्रा खबर सबर माबोरै दङ आरो ए बि फंबाय मोनफैनो गोनां दंबावो र' ए बि फंबाय निकिता आदा हिमाचलाव बेरायनो फै आं हिमाचलावसो थायो आदसा हिमाचल आयु हैद एफा गोजान बेसे गोजान बेबा हिमाचल प्रदेशआवबा आं एसे पार्टि खालामनो नागिरदों आदसा पार्टि खालामनो नागिरदों ब्र होमबा ना दे लागाव खालाम इन्जय खालामनांगौ हिमाचलाव माबाफोर मावो नामा निकिता नानिया
हांसो वाव बरिया गरम बोथोराव हांसो बेदरजों खुमब्रा होदेरदो एसे खुमब्रा बोराय बरिया जागोन ना औ होनदों आदसा मा मावो नानि निकिता नानि ब्लेक कब्रा आदा सोर बे गाजिनिया नों सिनायो नामा आरो फन नाम्बार दंब्ला हर गैयालै गावनो नामाब्रा खेबसेनो आइडियासो मोननै नामा बारा हमनो हालाय लांलालै मबाइल गंनै दंना खनसेनो स्रें हाबबाय खोमा आरो नङाब्ला सरि दै फंबायमोन माब्र'मोन है रोङाफोरा मा खालामलाबायदों दा आगरखौ बारहोलांना दोनो आङो मानो दानांगौ रोङाफोरालाय गाजिनिनि नाम्बार नांगौनो ब्लेक कब्रानो पार्टियाव जयनिं जाहैगोन खोमा हांसो बेदर जानो ना मा ब्लेक कब्रा दादां रोङागोरा औ सन्जय भाइया मा होनखो जोंहा ओइ निकिता आंखौ लेंहर बोरा सना होनदों निकिता नानि सन्जय भाइखौसो लिंहरनांगौ हनै मालाबा सम मोनबा थांजागोन दे निकिता नानि आरो नङाबा नों न'आव फैबा सोर बे ब्लेक कब्रायालाय जानो सोर थायो सानैजों रायलायलायदों जोंहा निकिता नानिया मिनिबाय जायफोर बिथांमोना माब्लाबानि समाव कन्टेक्ट खालामनो गोसो जादोंब्ला माबाफोर चेनेलनि सोमोन्दै एसे एनै जा हायो आं मिथिनायखिनिखौ थिग बेफोरबायदिनो मनिटाइज एप्लाइ गावनि गुगोल एडसेन्स पिन एप्लाइ खालामनाय बा इउटुब चेनेलखौ माबोरै क्रियेट खालामो नङा होमबा मोनसे खोथायाव फर एगजामपोल क्रियेटखौथ' खालामनो रोंखागोन बयबाबो बिनि गेजेरजों मा होनो गोबां बेफोरबायदिनो गावनि साबसक्राइबारखौ मायाव चेक खालामनांगौ नोंनि चेनेलाव सोर सोर साबसक्राइबार दं बेफोरखौ चेक खालामनाय बेफोरनि सोमोन्दै माब्लाबाफोर मिथिनो लुबैबा कन्टेक्ट खालामनानै सोंहरनो हागोन रेडि लाबानो जाबाय मबाइलखौ आं खनसे खोन्थानो हानि स्रायनो बिराद साफा थारलै निकितायानो आदसा नायखांबायानो नामा होनदों मा होनो जा गांजिनिया ब्र मा होनखो नोंनो नामा ब्लेक कब्रा ओइ नै ब्लेक कब्राया औ ब्लेक कब्रानो नांगौनो नोंनि नाम्बारखौ आङो सोरनोबाफोर माबाफोर गोनांथिनि थाखाय कन्टेक्ट नाम्बार नांगौब्ला गासिबो दोनहर अकेब्ला आं खनसे खोन्थानानै होनि स' बेफोरबायदि टाइमाव कन्टेक्ट खालामना आरोना थेवब्लाबो अननानै माने मथा मथि हायोब्ला डाइरेक्ट नोंथांमोना 5 PM 6 PM नि आप जानानै कन्टेक्ट खालामबानो जाबाय बेफोरबायदिनो 7 PM फ्राव बा 6 PM निफ्राय कन्टेक्ट खालामनो हागोन आरोखि आं कम्पानियाव मावो मुलि बानायो आदा आदसा दे सन्जय भाइनि थाखाय गोनांथि जानानै दङ आंनि कन्टेक्ट नाम्बार आरो सोर सोरनो नांगौ अननानै दान खालामहरदो आं खोन्थानानै होनि रेडि जादो मबाइलखौ रेडि लानानै जाबाय आरो नङाबा मबाइलाव थुथ'वाब्ला मबाइलखौ लायोब्लाथ' गंनै मबाइल गोनांफ्रा मबाइलाव लानो हागोन नङाबा लिरनानै लानो हासिगोन आरोना आं खोन्थानोसै 7086 201 637 जाबायना लोगोफोर 637
आरो नङाबा आंनि बे चेनेलनि मेन डिसक्रिपसनावबो दङ लोगोसे किसुमान भिडिअफ्रावबो दङ आगदाजों गाहाय लाइनाव आरोना माबाफोर भिडिअ फोसावथावना दंब्ला होननानै लिरना होनाय दंखायो थेवब्लाबो आं खनसे खोन्थाबावनि 7086 201 67 7086 201 67 जाबायना लोगोफोर जाबाय आसोल होनदों थेंक इउ निकिता बिटिवाइ फैदों जोंहा निकिता बिटिवाइआबो बे निकिता नार्जारि नानियानो नामा ना बेलेगसो नामा दिनै बोथोरा थान्दामोनलै बरबिदियावसो थांनोमोन नांगौमोन हौ निकितायाथ' सोर जाखो बरबिदियाव थांनायनि खोथा बुंहरलायदों नोंथ' सुवालकुसिनि मानसि होनबा सुवालकुसियावसो दङ निकिता बिटिवाइ गेजिनि लाबाय आंनो दे आंसोलै फेत्ला माने फेत्ला आदा गेन्द्रा नामा निकिता लहायाव मावग्राया आदसा नोंसो नोंसोर ना फाग्ला नेग्रु आं एसे उनाव फैसिगोनलै लाइभआव औ दे जागोन ब्र जागोन आं नङा आदा बियो औ नङा नै गावनो खिथा लाखाबाय बेयावनो थाखायो बियो सिनायलायखायो आंजों सन्जय भाई ओइ निकिता सना आं नबदि मा होनदों खामानि नागिर बरसना होनदों फिलिपा होनदों नोंखौ होनदों ब्रा फेत्ला होनना अखन आदसा नोंबो नायखोमागासिनो आरोना आंखौ होनाखै गावबो फेथ्लाखा आसोलसिनबावसो आंनिफ्राय आइदै ओमफ्राय दा निकिता नानिया दा मा डिउटियाव दंना रुमाव दं माखौ मिनिखो निकिता नानियालाय रुमाव दं आरोना दे मनिसा मानसिया लोमजाना मा जादों नोंहा साला रोंगौ मोनदों अखन दानो दहायनो थांसै होननाया थाङाखै नामा नों सिरि नायखोमागासिनो नामा ना हाबफिननोसो गोदानै निकिताया मा होनदों फांखाया देनजारलै नोंना आदसा बाक्सा ब्लगार फैदों जोंहा मा ओंख्रै जानोसै आदा होनो मा ओंख्रि जानायमोन आदा होनदों खोमा ना जोंहा फंबाया ओंख्रिया माबामोन फंबाय दालि जहल ओमफ्राय आलु फान्थाव फाजामोन बाक्सा ब्लगार हिसाबै फंबाया बाक्सानि जाखागोन आरोना फिलिपा मा होनदों खोनासंदों आदसा खोनासंगासिनो आरोना दे बरिया गोजोननाय थाबाय अखन दा थाङोनो लेथनाबो माथो थाङोनो नोंनि माबायाव इउटुबनि बार्थडेआव केक हानायाव 14 आगष्टआव दा बा 14आव थांनानै जों 15आव ओंखारफिननो हागोन ना हायाथाय गारि बन्द' होयोबाथ' हानाय नङालै भारत मातानि बेनार लाना थांखाजोबनांगोन खोमा माथो ब्लगारबोथ' नङा जाहैबाय ब्लगारआसोमोन बे ब्लगारनि माबा लाना थांनांगौमोन
सन्जय भाइया मा होनदों आं खिन्थु बिराद फसायबायलै ओइ निकिता सना लागाव फथायथारनोसै नामा नोङो दे फैबानो जाबाय औ साननै बेराय बावगोनब्रा आदसा साननै थाबावनांगौ आरोखि नोंनाव ब्लेक कब्राया माने आदा नोंनि खिथु उनाव मा होनदों जिबौ बायदि नुदोंलां नायहरलायनो गैयालै फंबाय जिबौ थाया आंनि खाथियाव जिबौ थानो हाया गैया दानिबा गिदिंसो आंखौ इयाव मानसिफ्रा जिबौ मासे ओंखारदों रायेल लानजावना फिसौ गारनायखौ गिदिंसो आंखौ जानला मोनला जिबौ गिग्रा नंथारा आं होरा होनदों आथिया ओंरा होनदों आरोना ओमफ्राय फिलिपआ होनदों फथायनाङालै आंनिसो निखिया होनदों हैद नोंहालाय मानि आंनि जालायखो अखदा बोराय हा दं दंलाय दा गोजावथार निकिता नानि बिसिनि गोदै रावआव मिस्थि बारा जायो बिसोरो मिस्थि बारा जायो सिनि जायो खालि गोदै गोदै बेसादल' बिराद जायो बिसोरो गोजावथारनाङा तुंता होनलायदों आरो खानायाबो गोलाव जाथारबायलै सिनजा नांसिगौमोन मिनिनानै अके होननाय जाबाय आरोना जोंहा निकिता नानिया र' साला अखन्दानो अयथासार मिस्थि जायो नोंसोरो फथायनायाव थिगथार होनदों आरो 50,000सो सोना हरग्रो आंनि एकाउन्टआव अब्लानो रायलायना होगोन आंहा निकिता नानिखौ नामा निकिता नानि देखनानै जानांगौलै दंना गैया बेयावनो मिथिसिगोन आरो जों एबार सोर हरनो हायो राजि जाहरदो थाबनो 50,000 बयाराम नार्जारिया मा होनदों निकितानि गला जाजोब्बाय नामा नोंसोरलाय होनदों जाजोब्बाय खोमा निकिता नानिनि थाखाय ग्रुपाव फैलाय नोङो होनदों आदसा आङो र' मौसुमि फाग्लिया मा हरबाय थादोंमोनथाय दा मिनिदो जोंहा निकिता नानिया निकिता नानियालाय लाबोना लायाखै आंनाव नाम्बार दंखायो निकिया दा आदसा नंगौ नामा देलै दे अखन्दा मोजां औ निकिता सना मा होनखोब्रा फनबारखौ हर बरा होनदों फन नाम्बारखौ हरब्रा होनदों खोमा ने वाइ बि वाइआ बोरै जाखो आदा नो वाइ बि वाइआ सोलिगासिनो सोलिबाय थाथों दे बयबो जायफोर इनभेस्ट खालामदों बिथांमोनहा मोननो हाथों मोजाङै मोजां खामायथों खामायनानैसो लानांगौलै जाय हायो जेरै एरै बे गोनोखोआरि मुगायाव बादायलायनायनिसो जुग नङा होमबा जाय जेरै हायो एरै खामाय आरजि रदै अखन्दा ग्रुपाव फैलाय मा होनखोब्रा मा दामखावगोन नोंखौ र'नो आदसा आदसा थांलालां ग्रुपआव आं जाथ'वा आयैनो हान्थु लोरफो लोरफोसो मावनानै नोंनि एल बि आव फैलायबाय होनदों आरोखि ना जोंहा आं जाथ'वा आयैया हान्थु लोरफो लोरफोसो मावनानै आंनि एल बि आव फैदो होननांसिगोन आरोखि आंबो ओमफ्राय बया माबा होनो आं दाखालै सोनाय
सोंनायखौ बावबाय नामाब्रा बुंदों दाख्लै सोंनाय माने मा सोङामोनथाय बुन्दुआ खर' गोथां सानायमोन बावबायथ' आरो बुन्दु अननानै फोरमायफिनदो दे आं जथावा आयै हाब एसेग्राब सिंगार एसे एसे सेंग्राबा सिंगार जागौमोन नोङो सेंग्राबा आरोना सिंगार जागौमोन गैया फंबाय खाफालावनो बिदि गैयाबा लिरनाय जानो हादिया आंना नोमबाजैया हाबदों 6000 हाजारनि सिरि सिरि दा 14,000 जाबायनो आदसा दे ओमफ्राय जोंहा बयाराम नार्जारिया मा होनदों हानस्टार कम्बाटे माने बुजियासैलां हानस्टार कम्बाटेआ मा जाखो फंबाय जेनेबा मोनसे एप्स नामा बियो हा बुन्दु हाबथोंलै खन्दा खामायदोंसो मालाय बाजैयाबो न'आव थानानैनो गायनाय फुनायबोथ' गैखाया खोमा आं जाथ'वा आयै साबोसेसो होखो नों दा बर्थमान साबैसेसो होखो नों दा होद बुजियासैलां आं जाथ'वा आयै दाखालि स्क्रिनसट लाखादोंमोन ना नों बुन्दु स्क्रिनसटआथ' मोनथाम मोनब्रैसो लादोंमोनलै आं माखौबा जेबो हमनायनि दानजोब्बायसोमोन आङो फोरमायफिनदो बुन्दु मा खोथामोन देलाय ब्लेक कब्रा आं खिनो ओंखारदों र' दसे थाना एलबि फैफिनगोन र' होनदों आस्सा ओमफ्राय आं जाथ'वा मा होनो गलालै नोंना दारियानो गलाथार नामा दारियानो खामानि गैयालै साइस गैया ओरैल' ओरै गैया मालायफोरना ओरै थाजोबो ओरै थानायबा गाजा नुगौमोन आरोना आंखौ हेन्डसामसिन नुगौमोन होनलायो आरो ओरै सिगावखौनो गाव ओमफ्राय मारैथो साथा बेरा साथा बेरायावसो थालायनाय जाखो मा माइ होनदों उफाय गैया मामाय माथो खालामनो बिदियाव थायाबानो फोरदिसेयावलाय आरो मालिकफ्रा जेराव थानो होदों बेफोराव थायाबा माथो खालामबावनो आरो इउटुबाव नायना एसे फोरमायलाय हानस्टार कम्बाटनि सोमोन्दै आदसा हानस्टारा
बे मोनसे माबासो नामा ट्रेडिं ना गेम बियो जेन'बा हानस्टार हानस्टाराथ' गेमसो जागोन बायदि मोनदों आङो नों आंनो एसे खोथाखौ मोजाङै फोरमायनानै दोनहरलाय दे आं दा नायाब्लाबो प्रान्जलनाव सोंहरगोन आं प्रान्जलनाव सोंनानै एसे फोरमायना होगोन दे आं नांगौबा इउटुबनि गेजेरजों बेसेसो मोनो मामाय गरलाबखौ गुरलाब माने मानिखौ सोंखो नोंबा इउटुबनि ना खामानि मावनाय मानायनि खामानिनिब्लाथ' आं बर्थ'मान खामानि मावनाय जाथ'वाखै गारिसो सालायोमोन आं बेयाव दा माने है मा होनो गारि सालायनो बहुत भेजाल बे जायगायाव खेलिमेलि बर'फोरखौ सालायनो होआ मानो होआ होननानै ओरैनो दंथ'यो आं दा बर्थ'मान ओइ आदा दं एसे मा होनदों मेथाइ खनलायनो मेथाइ मा मेथाइ आं मेथाइखौनो रोंलायलाङालै जेबो गान खननो रोङा आङो गानखौनो दानो खोनासं दानो बावगारलांजोबो आङो नै जोंहा माबा मा होनो बयाराम बिथाङानो बा माबा मोनसे सोंहरदोंमोन आंनाव दाख्लै बिनि सोमोन्दैनो गोसोआव गैबावला आङो सावना फैलै बालाखौनो बिदि होननायथ' जाहैबाय बिराद असयब बे जायगा मानसिफ्रा अबेनि नों मामायनो आं सनितपुर दिखियाजुलिनि सनितपुर दिखियाजुलिनि आरोना जोंहा दिङाबाबु आदा फैबाय लाइक दान थेंकिउ दिङाबाबु गोजोननाय थाबाय दुगा जाथारलै गावसिनि जायगाखाय मालाय बर'फोरखौ सालायनो होलायबावा नङाबालाय दैलिग पार दे 700-800 फैयोमोन आरो गैयाबाबो मिनिमाम 600 थाखा फैखायोमोन आरो आजादि सालायनानैबाबो फुङाव ओंखारलांदो 8थासोनिफ्राय सालायदो 1थाहालागै 1थानिफ्राय आराम रेस्ट लानानै 4ता 5थायाव ओंखारलांफिनदो हरनि बिदिनो 9थासिम सालायदो होमबानो बरिया मोनोमोन ओमफ्राय गारदावगासिनो नामा गैया बिदिबो गारदावनायबो गैथ'वा मा जायगायाव दंनो आङो एयारपर्ट खाथियाव दङ गुवाहाटि एयारपर्ट खाथियाव एयारपर्टबाबो ओरैजाय ब्रह्मपुत्र बारनानैसो आरोना ओरै फारसेथिंसो माने हाजो समस्थियाव गावसिनि मानसिफोर गोजा फारौ जाग्राफोर सनजय बबे गामियाव दं आदानो गामियाथ' माथो होनबावनो जेन'बा हाज' समस्ति दे लोगोफोर गोदान दंब्ला लोगो खालामदो लोगो जालायलायदो दिङाबाबु आं जाथ'वा आयै थांबाय थाखायो आं बेयाव सम आदसा दै बारनासो आदा औ दै बारनानैसो राजा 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 उन्दुबाय अबेबा लदलायबाय आरो बियो दिङाबाबुवा होनदों दाखालि थांगौमोन होनना बुंदों दालाय माथो मावो नोंनो दा एकदम ओरैनो बेखार दङ दा बेखार दं बेखायनोथ' आङो उफाय गैया मा खालामनो निजा कन्टेन्ट लाबोस्लाबजोबनो हायाबाबो गुबुन भिडिअ'फोरखौनो इडिटिं खालामनानै होब्रबबाय थानो गोनां जायो आरो बे खेथ्रआवनो सानसेयाव मोननै मोनथाम होनो गोनां जायो आरो ना माने माथो खालामनो आरो खामानि दामानिबो गैया नालाय इउटुबावनो नांनानै थागासिनो दंथ'यो एकदम बेखार जिबन होननायसो जानानै दङ बे एयारपर्ट खाथियाव आदसा मा मा जादों फंबाय
थाखोब्रानो जाद'आ हमबाय थाखो। जि दानो दादो आदा आं दानो रोङालै फंबाय नैबे जि दाग्रायावनो दं। बे जि दाग्रा माबायावनो इसान सायावनो आराम होनानै लागासिनो आं नै केमेराखौ इयावनो बहायना लाबाय थादों मबाइलखौ। नै जि दाग्राया मेचिना जि दाग्रा गोजासो नै गासिबो। हिनजाव दंफाखायो नामा औ दंफाखायो। हिनजाव दंखायो फिसालाबो दङ बेयावनो आदा होनदों आरो जोआ बाबा। दङ दायो रेस्ट लाजोबदों गासिबो जि दाग्राफ्रा। दा 4ता 5तासोआव दाफैफिनजोबगोन। आरडि अफिसियेल दंमारोसो होनदों। माया दंमारोसो जाखो नोंहालाय सिरि थाखोमानानैलाय। आं जाथ'आ आयै खम जारला होनबाथ'। औ बिदिनो होनांसिगोन फंबाय माथो खालामनो आरो उफाय गैया। न'खर गारनानै दाबसेयाव थाफैदोंब्लाबो ओरैनो बेखाराव दङ आरो दायो। नोमबाजैनि मावनायजोंसो सोलिथ'गासिनो दं बर्थ'मान। आरडि अफिसियेल हिनजावा औ दङना। दहाय नुखाबाय दा नुवाखै जानो नों। गैया सानदोंमोन आरो आंखौ। दङ। थगायालै आं मालाय बायदि दंखौ दं गैयाबा गैया। देखायगोन आं नोंसोरनो सानसे न'खरखौबो देखायगोन भिडिअनि गेजेरजों नोंसोर नायनो हागोन। आदा बाजैखौ नायगौमोन र' नानि र' दसे थाबाव र'। आरडि अफिसियेल सानाखै होनदों आदसा। न'खरफोरखौबो नुगोन नोंसोर सानसे आं भिडिअ लाबोगोन एबार थांबानो भिडिअ लाबोगोन आङो अब्ला नुगोन नोंसोरो मा अबस्थायाव दं। दाथ' आरो फंबायबो बेवाइफोरबो बाहेरायावसो थांबावबाय खामानि मावनो उन्दै हिनजावसाखौ आंनि बियायं फिसाजोखौ माने दोननानै गोदाव सोराव दा आइ आफायाबो बोराय बुरै जानानै दङ बिसोरखौनो गारनानै थांबाय आं थांनाङा होननानै मानिथारा अख्रालै बेवाइआ जोंना। एसे खामानि दंथ' मेरला मारै आन्दायखो खामानिया दङ फंबाय दा मेन सिटिथिंबा खामानिया मेरला दंमोन दा नैबे आं थानाया मोनसे गामि एरियासो नालाय बे एरिया गामिसो माने हाजिरा मावबा मोनोमोन खिन्थु दा हाजिरा मुजिराबो फुरा मा होनो गोमालांजोबबाय होननांसिगोन आरो सिगां जिबायदि हाजिरा मावग्रा दंलायोमोन ज' ज' मावलायोमोन जोङो बेफोरबो सेस गैला। आं फार्स्ट फैजेनबा हाजिरासो मावखायोमोन नालाय खामानिसो मावलाबायोमोन आं। ओरैबायदि आरोना बे जायगायाव खामानि हाजिरा मावनायाबो सान हाबनायजोंसो सिमाखा देनजारसो माने नोंनो 400 थाखा होगोन फुंनि 8थायावनो फुरा एटेन्ड जानांगोन नोङो ओमफ्राय 1थायावसो नोङो ओंखाम जाफैनो मोनगोन 1थानिफ्राय 2थायावनो थांफिननांगौ। थांफिननांगौ माने 2थायाव एटेन्ड जाहैफिनबावनांगौसो हाजिरायाबो बिथिंना माबा कम्पानियाव मावनाय बायदिसो बिराद देनजार। बै साहा गरदसेबो जासिबावा नोंनो ओरैबायदि बिनि मानसिफ्रा गावसोरनो नोंनि मेगन सिगाङाव गय खावनानै जागोन नोंनो गय खानदिखौनो जासिनो नागिरा। माथो खालामनो र' नैबे खामानिखौनो लांनो सानगासिनो दं न'आव एसे सोलोंनानै लाबावथोंसै नोमबाजैया खेबसेनो गंनै गंथामसो बहायहैनो सानदोंमोन र' मा जायो। दहाय नुवासै निकिता नानिया बाजैखौ निकिता नानि आरो खामानिखौबो मोनबाबो ओरैबायदिसो मोनखायो बे जायगायाव नोङो सप्तासे मोनबा सप्तासे मोना साननै मोनबा नों सप्तासे मोना बेफोरबायदि गोजा आं जाथ'आ आयै
लागायफैदो हिनजाव हौवा सानैजों गामियाव बेखौनो सानदोंमोन र' बेखौनो प्लेनिं लादोंमोन गंथाम गंब्रैसो बयनायबा माने गामिनिफ्राय सानैसो मानसिफोरबो लानो हाबाय नङा होमबा जि दाग्रा नुवाखै ना आदसा नों नायस'नासै होनबा ना निखिथा नानिया खननै ना खनथाम नुजाबायमोन बाजैया दहाय औ आं जाथ'वा निखिथा लोगो जालाय सना होनदों निखिथा नानिनाव दहाय माबा मोनसे खोथा सोंहरदों चेनेल दंना गैया होनना सोंदोंमोन आं चेनेल दंबा सर्ट भिडिअ कमेन्ट हर आं रिप्लाय हरगोन दे रिटार्न साब खालामहरगोन आं निखिथा लोगो जालाय सना होनदों दाखालै नुखांबायनो नोंहा दाख्लै नुखांबाय ना आंनि बुरिखौ दा अके होनदों जोंहा निखिथा नानिया ओमफ्राय नोंनिखौबो खालामबाय आं मामायनो दे गोजोननाय थाबाय औ बुन्दु दे बुन्दु दे नुखांबाय ना नोंहा सम थाङो आंबा बेरायनोनो बेरायनांगौलै आंबो नुवाखै खोन्था थाबनो आदसा नोंबो नुवाखैमोन ने उन्दुदोंसोमोनलै खैथा जाखोथाय थिनथा बारबाय सिखारदो उन्दुनासो दंमोन सिखारबाय उन्दुनासो दङ सिखारथ'वाखैनो गस्ला गानाखै र' दा सिखारबा नायदो खोनायाखै ओइ सानैसो नायबावनो रेस्ट लानो हो बुन्दु रेस्ट लादोंमोन लानायाथ' दे होनबा मामाय आं एसे बिजिलै बल खेला दं नै दे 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 गेलेदों होनबा नेक्स्ट टाइमाव नायलायदो खोमा नुयिफ्रा ने गाबोन होनाय जागोन जों गाबोन होआबा समफोर होगोन आं लाइभखौ नेक्स्ट टाइमाव नायलायलायदो जायफोर नुवाखै दुखु दा मोनसै दिनै नुयिफ्रा धनन्जय राभा अफिसियेल जाहा बबेनि नोंलायनो आं सनितपुर जिल्लानि धनन्जय नोंथाङा बहानिफ्राय जाखो आं जाथ'वा आयै दे गरबोसे गरबासो सोना होनो आं दे गेलेदो बाजि नामा मेस नामा
खेलाया निकिता नानि थांखो ना माखो आं जाथ'आ ट्रफिनि आदसा दे गेलेदो दे होमबालाय गोसो होनानै गेलेलायदो जाहाथे देरहाथोंसै मोजां थाङाखैनो उनाव नायबा जाया नानि निकिता बाजैखौ आरो आरदि बाजैया सिखाराखैमोन दा गस्लाबो गानाखै आं जाथ'आ 15K 10K नि आदसा दे फार्स्ट प्राइज 15K सेकेन्ड प्राइज 10K आरोना अके होनदों जोंहा निकिता नानिया नेक्स्ट लाइभआव नायदो गाबोन नङाबा समफोर आरो जायफोर लादों नामखौ अननानै जेबो नङा नायनो लुगैदोंबा दायो सम दं आं ओरैनो बेखाराव दङ वाट्सएपाव मेसेज खालामनो हागोन मेसेज खालामनानै भिडिअ कलिंफोरनि गेजेरजों नायनो हागोन जेबो नङा आं फ्रिसो बयजोंबो मिलायनानै थानायानो देरसिन आंनि थाखाय निकिता नानिना बेनोना इउटुब चेनेला नानि आं बाक्सा डिस्ट्रिक्ट बोरमा टाउन आदसा बोरमा टाउननि आरोना जाहा धनन्जय राभाया स' थेंक इउ स' माच नोंथां गोजोननाय थाबाय आंनि लाइफआव नुजाफैनानै सापर्ट होफैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा निकिताया अके होनदों औ होनदों आदसा बेनो आरोना आं दा बेक हरगोन निकिता नानि बेजों नङाब्लाबो सेकेन्ड चेनेलजों हरगोन दे आङो रिटार्न खालामहरगोन आं 2 मिनिट थाबावनोसै लोगोफोर आं लाइभखौ स्टप खालामसै 2 मिनिट थानानै दे रावबो दुखु मोनलायनांला उनाव लोगो मोनलायगोन बिदिनो लोगो मोनलायबाय थागोन आरो थैयागौमानि ना मा होनो अके होनबाय जोंहा दिनैनो नायगोन दिनै नायथारगोन नोङो सिखारजासिम नेदो होमबा डिउटि दं होनलाय ना डिउटि गैला नोंना थांजोब्बाय गेददा गिदि बोना हरलै खानायफोरखौ आरडि अफिसियेल आंनिखौ बोना हरगोन ना आरडि हैद फैसासो लागोनलै नोङो निकिता नानि नाम्बारखौ लाबायना लायाखै आंनिखौ लादों आदा आदसा दे वाट्सएप नाम्बार खायो वाट्सएपबो दंखायो आंनाव मोनसेल'खा सिमा हाय होननानै मेसेज हरबानो जाबाय
स' अब्ला लाखिथ'नोसै आङो लाइभखौ दै लोगोफोर दुखु दामोनलायसै ना मा होनो अके होनो जोंहा निखितानिया आरडि अफिसियेल आरो सोर सोर दंमोन जोंहा धनन्जय राभा आं जाथ'वा इयाथ' थांखाबाय जोंहा बल खेला दंनो ओमफ्राय जायफोर नायगासिनो दङ आंनि लाइभआव बाय आदा औ बाय नानि बाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो आंनि फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनानै गोबाव सम हेफाजाब होफैनो हानायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा आंनि गोरबोनि अननायखौ जासिहरबाय आङो दायो बिदिब्ला लाइभखौ लाखिनोसै लोगोफोर दुखु दामोनसै नेक्स्ट टाइम लाइभआव लोगो मोनलायसिगोन बाय बाय